खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 मार्च 2023 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायनोबो गोब्राब जानो हागौ। बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोबां जेंना जेंनाजों मोगा मोगिबो जानांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। गोबां मोजां खाबुफ्रा दिनै आखाइनिफ्राय बारग'फिनलांनोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव नाथाय मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव जेबो हेंथा फैनाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरांबो फैनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ। गोसोआव पजिटिभ साननायबो फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरांबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां आयाबो बांनो हागौ। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन।
सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन, गोथों आरो गोग्गो साननो हागोन, गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, देहायाबो मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ, गोसोनि बोलोआबो बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ, गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ, बयजोंबो गोरोबनो रोंगोन, बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन, गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो दिनै बांनो हागौ। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय जागोन, गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैगोन आरो गोब्राब जालांगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुङाबो जानो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। समाजाव नाथाय मान मोननो हागोन, सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। न'खराव अननानै फैगोन, बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। लाइमोनफ्रा दिनै गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन, अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो बांनो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन, मोनफ्रोमबो खामानियाव दिनै जाफुंसारगोन, गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, देहायाबो मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, गुबुननिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स।
दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।